जाय दायनिगिरि बेखौ मोनाखै जोंल' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो बिसोरखौ अनागारि दाय फानदों नाथाय बेफोर दायखौ नोंसोरो माबा खालामनो मोननाय नङा जाया बे गथ'फ्रा गामिनिनो आरो गामियाव गारिखौ सोफैनाय लोगो लोगो मा गारि होननानै नायदोंमोन जाथायाथ' रेप केसनो खिन्थु बे गथ' साबाया नङा जोंनि स्कुल न' खाथियावनो जाथाय जानायलाय फिसाया जोंनि स्कुल दैमुगुरि गामियाव एलपि स्कुलाव माने फिसाया सोर मटर दोनफैदों बे जायगायावलाय होननानै नायनो फैदोंमोन नाथाय बिसोरखौ बिदि जाथाय जागोन होननानै मिथियाखैमोन नायनो फैनायाव दानिया लोगोसे लोगोफोरखौबो नै जोंनि रायजो स्कुलाव माबा मोनसे जाथाय जानानै दंफैयो नायनो फै होननानै लेंहरनायाव दाना ज' फैनायाव बिसोरखौसो अनागारि दाय फानबाय सोर साफायखो सोर माखो सोर हगारखो दा गावसोरनो मिथिनानै मोनासै फिसाफ्रा इसोरखौ अनागारि दाय फानदों नाथाय बेफोर दायखौ नोंसोरो माबा खालामनो मोननाय नङा जों बिमा जोनोमगिरि जानानै बे फिसाखौ हगारनांगोन फिथुन गयारिखौ थांनाय साननैसोनि सिगां नोंथांमोननि गामियाव साबा दुथांफोरा सोरबा सासे सिख्लाखौ लाबोनानै रेप खालामदों होनना बुङो नोंथांमोना मा बुङो बेथ' टटेलि मिसा नंखाय बियो दानि जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट मा निउसमोन बियो बेयाव हगारनाया टटेलि मिसा खारन जोंनि गामियाव जिथु जादों जाथाया बे गथ'फ्रा गामिनिनो आरो गामियाव गारिखौ सोफैनाय लोगो लोगो मा गारि होननानै नायदोंमोन जाथायाथ' रेप केसनो खिन्थु बे गथ' साबाया नङा जिथु जों गामिनिफ्राय हमना लांनो बे साब्रैया नङा बेयाव निस्सय सासेया दंमोन खोमा जों मिथिया खिन्थु गामिनि गथ'फ्रा गामियाव गारि सोफैनाय लोगो लोगो बे गारिया मानो फैदोंमोन बेखौ नायदोंमोन निस्सय नुगोन माबा मोनसे मावदोंब्ला खिन्थु बे गथ' साब्रैया नङा नङा खारन गामिनि रायजोफ्रानो साइखार भाबै बुंनो हागोन नंगौ नङाखौ जोंनि दैमुगुरि गामिनि एलपि स्कुलाव जादों थिग हरनि 12टा 1टा जाबायमोन बेवहाय दा बे स्कुलाव मानो गारि थाफैखो सोर आलासि फैदों होननानै बे न' खाथिनि सहेन गयारि होननाया नायफैदोंमोन नायनायाव बे गारियाव नुबाय जौ लोंलायगासिनो दं हौवा हिनजाव बायदि बे गथ'आ ओरैनो रेन्दिबाजिखा आरो बे बहुद बदनाम जाखानाय आरो बे सेंग्रायाथ' सेंग्रा हिसाब गैयै बेहा केस दङ सेंग्राखौनो होननांसिगोन जों हौवा मोननाय हिनजाव मोननाय फिसाबो दङ बे बबे केसाव जरित गैयै दं थानायानो बेखौ मिथिजोबखागौ जरित दं होननानै दा बे गारिखौ नायनो फैनायाव जोंनि गामिनि सजा गथ' गोनां सेंग्राखौ फासायनाया बे जोबोर अयनाय जादों आरो जिथु बड'लेण्ड बुब्लियाव होदों बे अयनाय जादों बिथांमोना बेयाव फैनानै सोंग्रोफैनांगौमोन जाथाया मा जादों होमब्लासो डिटेल्सखौ होनांगौमोन दा बे जाथाया मिसा बे नंखाय बे हिनजावसायानो गाज्रिखा रेन्दिबाजिखाथार जों मिथिनायाव दा जेसेबांनाखि मानसिफोर हमदोंना जों गामिनि दं आरो दैमालु सेन्टारनि मेकानिक दं बायदिसिना दङ बिसोर नायनोसो थांदोंमोन जाथायखौ दा बिसोर मानसिफोरखौ बिना आदायावनो हगारनांगौ जों बेखौ दाबि खालामो जाहाथे बिथांमोनाव केस बायदिसिना जेबो थाया बिना आदायावनो हगार हरनांगौ आरो भिडिअ भाइरेल खालामदोंनिया बे मानसिफ्रा ज' जाबाय सोर खालामखो सोर माखो जोंथ' बेखौ मिथिला बिसोरथ' भिडिअ भाइरेल खालामग्राबो नङा सोरबा सासे सानैया भिडिअ खेबनानै लानानै बेखौ भाइरेल खालामदों खुलुमबाय आं सोमखोर बसुमतारी बिमा आंनि फिसाया बिदि नङामोन लोगोफोरजों फसिफ्लांबाय जों गामियाव जानायखाय बे गथ'आ बङाइगावनिफ्राय फैदोंमोन बे लामायाव नुबाय बेबो स्कुल आरो मन्दिर बेयाव हमबाय बे हिनजावसाया असभ्यखानो मानसि मोजां नंखायानो बियो मालाबा नङा मालाबा गोजावफिनगोन बियो जानायाथ' बहागि मेला खालि जादों ओमफ्राय बिदिनो मानसिफोर नुनानै खबर हरबाय नायहैबाय
नाहैनानै नुग्रा दायनिगिरि नङियासो हमनानै लांजादों जाय दायनिगिरि बेखौ मोनाखै मानो होनना बुङोबा जोंहाथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो नोंसोर लागानानै मोन नामा सोर लेंहरामोन लिंहरनायाथ' बिनि हेल्पारानो लिंहरदोंमोन हेल्पारा लिंहरनानै नाहैबाय नाहैनानै जाय नाहैग्रा बिसोर लांदों जाय भाइरेल खालामदों बेखौथ' मोनाखै जोंथ' हाजिरा मावनानै जालाबायग्रासो दाथ' रेप केस आरो किडनेपिं केसाव गोलैदों दा मा बुंनो बेथ' फुरा नंखाय मानो होनना बुङोबा आंहा फिसालाबो सासे दंखायो आरो बयबो नुखादों जोंनि मावनानै जानायखौ बे हिनजावानो रेन्जिखा मानो एकथायाव फैनानै मालाय गामियाव बिदि खामानि मावफैनांगौ बेखौथ' नायफैखागोन ना एसेबाबो मा जादों मा थादों मालाय गामिनि लामा लांगोनायाव मानो बिदि गाज्रि खामानि हाबा मावनायखौ सोर नायफैया जानो बयबो नायफैगोन बयबो नायफैनानै बे सासे भिडिअ खालामबाय सोर हगारखो सोर माखो आंनि फिसाया नायहैफानायासो बिनानायावनो हमनानै लांजाबाय बेथ' जोबोद भुल ना जोबोद भुल खामानि मावनाय जादों मालाबा नङा मालाबा